बेबायदि उदालगुरियाव फार्स्ट टाइम सि फुडनि बुस्थु फाननो हाबाय मा बुङो बिनि बेलायाव? जोबोर गोजोननाय मोनदों आरो आङो बेखौनो सानदों दे माने आंल' नङा बायदि बायदि जुदि मानसिफोरा ट्राइ खालामोबा हास्थायोबा माने जुदि मोनसे थांखि लानानै खालामोबा बेबो गासैबो जाफुंसार खालामनो हागोन होननानै आरो सि फुडनो बुंनो थाङोबा ओरैनो नागिरनायाव बिराद टान सि फुडखौ ओरैनोलाय मोनगोन बायनायाव राव गासिबो मोनगोन संग्रा मोननो बिराद टान आरो बुस्थुआ ओंखायनो जोङो संग्राखौबो माबानिफ्राय लाबोनाय जादों कलकातानिफ्राय लाबोनाय जादों ओमफ्राय बाखिखिनिया जोंनि आसामनिनो ओमफ्राय जोंनि बर' गथ'फोरबो दं सानैसो जेसेबां हायो बिसोरखौबो सोलोंना लानो होदों जाहाथे बिसोरबो मोनसे गोदान एक्सपिरियेन्स गोदान बुस्थुफोरखौ संनायखौ बिसोरबो सोलोंनो हायो होननानै आरो बुस्थुखौ ओरैनो मा बुस्थु फानो सागरनि मा बुस्थु फानो? सागरनि दोङो जोंना अक्ट'पास स्कुइड प्रन्सआ नोङो टाइगार प्रन्स ओमफ्राय नोंहा लबस्टार दं ओमफ्राय जोङो आरो बासा फिस बिनि उनाव जोङो सेलमन हारिखौबो लाबोनो सानदों खिन्थु जोङो माहाय मोननैसो मोनथामसो आइटेमसो इन्ट्रडिउस खालामग्रोनानै जोङो बेखौ जागायजेननायखौ बेखौ जोङो माबा खालामबाय स्टार्ट खालामबाय बेखौनो ओरैनो आरो नोंथाङा मा सानो दा जेरै दुर्गा फुजा कालि फुजा बेफोरबायदियाव सोलाय सोल' फाननो सानदों नामा माबाफोर गोदान औ आइटेम? गोदान आइटेम्स माने जोंना तन्दुरनि आइटेम्सबो फैगोन तन्दुरनि आइटेम्सआव जेनेबा जोङो बुंनो थाङोबा सिख काबाब हारिफोरखौ जोङो बाटार नान ओमफ्राय तन्दुरि रटि बेफोरखौ जोङो रेडि खालामनानै माबा खालामनो हानाय बायदि जोङो सिस्टेमखौ बनायना दोनगोन मेसिना सफैबाय खिन्थु आङो मानसिखौसो लाबोनो हाथ'वाखै बुस्थुखौ सासे मोजां बे तान्दुरि संनायखौ जों मोनथ'वाखै आरो बुस्थुखौ बेखौ मोनबानो जेनेबा जों सानदों दुर्गा फुजा नङाबा ख्रिस्टमास नङाबा बिथिं निउ गोदान बोसोर बेहालागै जों खालामनो हानाय बायदि आरो जेनेबा बेफोरखौ नोंथाङा मा फोरमायनो सानो खायफा गोबाङानो बेबायदि सागरनि बुस्थु मोनजाफेराखै बेबायदि अक्ट'पासफोरबो इउटुबफोरावसो नुयो मोनजाफेराखै रियेलाव दिनै नोंथाङाथ' फार्स्ट टाइम मोनजाबाय जानो हागौ माबायदि बेनि टेस्टफ्रा? नोंहा अक्ट'पासनि बुंनो थाङोबा बे माहाय राबार बायदि जायो खिन्थु जानायाव नोंहा टेस्टआ बिनिया माहाय बेलेग एकुवेर टेस्ट बायदि जायो आरो ओमफ्राय नोंहा लबस्टारा नोंहा नाथुर बायदियानो जायो खिन्थु नाथुरनिफ्राय माहाय गुरैबो जायो ओमफ्राय प्लास बिदों जे चिज आरि होगोन बिदों माहाय बे कमप्लिमेन्ट खालामनाय बायदि जाहैयो आरो बुस्थुफ्रा आरो नोंहा बुंनो थाङोबा बासा फिस नानि बेदराव आं बासा फिसफोरखौ माने बुंनो थाङोबा बिसोरो बनलेस फुरा जाहैयो आरो नोङो काटलेट जेरै फिस फिंगार हारि जायो बेखौ सेम बुस्थुआनो बे बासा फिसआनो बेखौ बनायनाय जायो आरो बुस्थुखौ ओमफ्राय बिनि टेस्टआ नोंहा बुंनो थाङोबा ना जोंनि लकेल ना बायदियानो खिन्थु बेयाव माहाय गोदै टेस्ट दोङो आरो बे नाया नेचारेलि आरो उनाव जोङो गोथाङै जानो हानायबो लाबोनो सानदों खिन्थु मारै जायो बेखौ आङो बेसेबां कनफिडेन्स गैथ'आ आरो स' खननैसो इन्ट्रडिउस खालामनानै जुदि माबा मा होनो सिजनफोराव जुदि इन्ट्रडिउस खालामनानै जुदि मानसिफ्रा जानाय स्टार्ट खालामोबा होमबानो जों कन्टिनिउ खालामनो सानदों आरो बुस्थुखौ बे सागरनि नाखौ नोंथाङा बबेनिफ्राय मोनबोयो? जों कलकातानिफ्राय लाबोयो औ कलकातानिफ्राय जोंनो ट्रेनाव सानसेयावनो डिलिभार होयो ट्रेननिफ्राय जोङो गुवाहाटीनिफ्राय जोङो बिथिं गारियाव फुरा फ्रजेन खालामनानै लाबोनानै आइसआव सोनानै लाबोयो बेबायदि खायदाखौ नोंथाङा बबेनिफ्राय रोंखो? आङो आगोलावथ' जेनेबा बेखौ आं गुवाहाटीयाव फार्स्टआव बिनिफ्राय थांनानै गुवाहाटीयाव मोनसे हटेल सालायहैदोंमोन हाथिगावआव हटेल ग्रान्ड मेजेस्टि होननानै दाबो दं ओमफ्राय दा बिनिफ्रायनो आङो साननाय जेनेबा जोंनिथिंबो गुवाहाटीयावबो अनेक दं करियान रेस्टुरेन्ट दं चाइनिस रेस्टुरेन्ट दं करियाननि बारफोरबो दं जोंनि राजिब ब्रह्म सार बिबो दामारुन रुमखौ खुलिदों बेयावबो अनेक नोंहा बाहेरनि देशनि बायदिनो नोंहा खानाखौ मोनो दा आंबो सानो उदालगुरियाव माबाफोर जों बिदि खालामनो हागोन नामा होननानै स' बे हिसाबैनो जोङो टारगेट लानानै जेनेबा आङो आइडियाफोरखौ डिसकास खालामनाय जादोंमोन बे हिसाबैनो जोङो लाबोनाय जादों आरो बुस्थुखौ दिनै नोंथाङा बेबायदि खम बयगावनो जों नुबाय गोबां बिदि मोजां बिजनेस खालामनाय आरो बेजों लोगोसे खैथा हटेलखौ सालायो नोंथाङा? मोननै बासबारियाव मोनसे ओमफ्राय मोनसे पानबारियाव मोनसे हायगासिनो प्लास जोङो आरो सानदों मा होनो माजुलिथिंबो जोंहा माबा मोनसे ओमफ्राय दायो मोननैसो आरो दंबावो खिन्थु बेखौ जोङो माने कनफार्म जाथ'वाखै कनफार्म जाबानो जेनेबा जोङो बेखौबो आगबारिनो सानदों आरो बुस्थुखौ सोरबाफोर गोसो गुदुं बेबायदिनो दा गोबाङानो मिथिबाय ससियेल मिडियायाव फैनो सानोब्ला नोंथांमोननि लकेसना बबेहाय? जोंनि लकेसना उदालगुरि नैबे रामजानकि चक पुलिस थानानि नोंहा खाथियावनो जाहैयो नोंहा उदालगुरिनि जोंनि एपिडिसिएल जि बिल्डिं जे सेन्ट्रेल बेंक जेरावबो दं सेन्ट्रेल बेंक बिल्डिंनि बे बिल्डिंनि गोजौआवनो नोंना हाबनाया बेयो हटेल फार्मि पेलेस होननाय दं हटेल फार्मि पेलेसनि रिसेपसनथिंनो हाबनो हायो मेइन लामाया बिथिंनो जोंना
हबेल फामि पेलेसनिफ्राय नोङो लिफ्ट लानानै 5th फ्ल'राव हायनो हायो हम डिलिभारिनि सुबिदा दं नामा? हम डिलिभारिखौ जों होथ'वाखै मानोना बिनि पेकेजिंनि थाखाय पेकेजिं मेटेरियल्ससो सफैथ'वाखै जोंनिया जेनेबा जोङो कन्टेनाराव बेखौ नांगोन माने बेयाव जों मिक्स खालामना हरनो हाया नालाय सेपारेट सेपारेट खालामनानै ओमफ्राय जोङो एलुमिनियामनोबो बाहायनायखौ माहाय माने खम खालामनो नामायदों स' जोङो जेसेबां हायो बेखौ बाय'डिग्रेडेबल बुस्थुखौ जों सानदों आरो बुस्थुखौ थेंक इउ बे उदालगुरि ओनसोलाव फामि भिलेज रेस्टुरेन्टाव जोङो दिनै फैबाय बेयाव फैनानैहाय जोङो दिनै माखासे मोनजायै बुस्थुफोरखौबो जोङो दिनै बे रेस्टुरेन्टाव फैनानै जों मोनबाय दिनै जोङो गुबुन गुबुन नोगोरफ्राव बेबायदिनो अक्ट'पास बेबायदिनो गुबुन गुबुन बेफोरबायदिखौ जों गुबुन हादोरफ्राव मोनोमोन नाथाय दिनै जोङो बे जोंनि उदालगुरि ओनसोलावबो फैनानै दिनै बे फामि भिलेज रेस्टुरेन्टाव फैनानै जोङो बेफोरबायदिखौ जोङो मोनजाफेरबाय आरो बिनि थाखायनो जोङो मोजां मोनदों बेनि थाखाय आरोबाव दिनै बे रेस्टुरेन्टनि मालिक मुकुट बिथांखौबो हामबाय होनदों दिनै बे उदालगुरि ओनसोलाव बेबायदि लाबोनो थाखाय बिनि थाखायबो साबायखर थाबाय हामबायसै दिनै ब्रदारा नैबे हटेल फामि पेलेसाव फैनानै दिनै गोबां सि फुड्सनि बुस्थु आइटेम फाननायखौ नुबाय मा नांदों उदालगुरियाव बेबायदि मोननो हाबाय दा बे रेस्टुरेन्टआव फार्स्ट टाइमाव फैदों दा उदालगुरि हिसाबै दा जोंनो गोबां बेबायदि रेस्टुरेन्टनि प्रयजन जादों बे गतिके जोंनि उदालगुरियाव बेबायदि मोनसे रेस्टुरेन्ट खुलिदों खोब मोजां नांदों दा उदालगुरि होननानै बुङोब्ला मोनसे बिटिआरनि मोनसे सिटि बियो बिटिआरनि दा बिटिआरनि सिटि हिसाबै बेयाव जोंहा गोबां अफिसियेलि खामानि जायो दा अफिसियेलि खामानि जायो हिसाबै गोबां ओनसोलनि गोबां धोरोमनि जा दावबायारिफोर बा अफिसियेलि मानसिफोर फैयो दा बिथांमोननि जेनेबा थानाय जानायनि खोथा माखासे फैयो दा हे गतिके दा जोंनि उदालगुरियाव जों बेखौ एसे अनुभब खालामदोंमोन बे हिसाबै बे उदालगुरिनिनो जेनेबा सासे बर'निनो जाखांफु बा साक्सेसफुल बिजनेसमेन बा फालांगि माने मुकुट दैमारि आदाङा बिथाङा जितु बेखौ खुलिदों खोब मोजां नांदों जोंबो दा बिनि जिखिनि माखासे मेनुफोराव जों नुनो मोनदों जेनेबा जिखिनि माने सि फुडफोर बेखौ मेनुनानै मोजां नांदों आरो जायफोरा दिनै थारिखआव माने गोबां मानसिफ्रा बेबायदि जानानै मोजां मोनो ओंखायनो जाय बिथांमोना बेखौ जानानै मोजां मोनो दा बिथांमोना बे उदालगुरियाव थानाय उदालगुरि टाउननि मजमजियाव थानाय जि फामि जि पेलेस रेस्टुरेन्टआव फैनानै बिनि माने स्वादखौ लाफैनो हागोन आरो बे स्वादखौ लाफैनो थाखाय आङो दावबायारि बा उदालगुरि बासि बिटिआर बासि रायजोफोरखौ खावलायनाय थाबाय नैबे हटेल नैबे जोंनि उदालगुरि हटेल फामि पेलेसाव फैनानै माबायदि नांफैखो सबसे इम्पर्टेन्ट उदालगुरियाव बेखौ आसा खालामबाय थादोंमोन बेबायदि सबसे इम्पर्टेन्ट बेनो जे लाइक उदालगुरियाव बेबायदि जागोन बेखौ बिथां मुकुट सारासो खालामनो हाबाय आरो बेबायदि बहुद जाबावनांगौ आरो ना मानो होनबा जोंनि उदालगुरिखौ सानोब्ला बुंनो थाङो माने जों सानो मोनसे इम्पर्टेन्ट खोथा आलासिफोरखौ बहा बुजायनो ना आलासिफोर फैयोब्ला जों बोरैबा फिल खालामो आरो थ' बेखायनो बिदि मोजां बिदि खालाम फार्स्ट टाइम बियो नायनानै बिराद गोजोनदों आरो ना बिदि गोजोनथावना बुस्थु मानो होनबा नों रेस्टुरेन्टाव हाबबानो मोनसे 5 स्टार 3 स्टार मोनसे स्टार फिलिं जायो आरो बेवहाय आरो एसि टिसि दंजोबो बिराद मोजां जानाय लोंनायाबो मोजां सार्भिसाबो मोजां आंनि मथेब्ला बेयो फार्स्ट टाइमथ' आरो गासिबो फैनानै बेखौ एक्सपिरियेन्सखौ लानांगौ आरो एक्सपिरियेन्सखौ लानानै जोङो मानसिफोरखौबो मिथिसार होनांगौ मानो होनबा उदालगुरियाव बेबायदि अपरचुनिटिजों जोङो बेखौ सुबिदाखौ खाबुखौ मोनदों बे जोंनिल' नङा गौरबा आंनिल' नङा जाय बानायग्रा बिनिल' नङा जोङो जेसेबां उदालगुरि ओनसोलाव थानाय मानसिफोर बिथांमोननि थाखाय बे हटेला बे रेस्टुरेन्टआ बे गौरबनि थाखाय आरो मानो होनबा आलासिफोर फैयोब्ला जोङो बेयाव लाबोनो हायो इजिलि आरो बेबायदि मोनसेल' जानाङा फैबावनांगौसो आरो आंनि थाखाय एक्सुवेलि दिनै माने बहुत सारप्राइज आरो आङो थेंक इउ बुङो जाय बानायग्रा जाय मालिकखौ माने बे गावनि बे एसे बेनिफिटनि थाखाय साननो हादों खिन्थु बियो मेक्सिमाम आंनि मथेब्ला जों बयनिबो प्रपार्टि आरो बियो गावनि हारसिंल' नङा बे प्रपार्टिया
जों गासिबनिबो थ' बेखायनो बेखौहाय जोङो साबायखर होनांगौ आरो गावबा गाव गोसोआव बा मायावहाय आखाइ जेराव थादों बेयावनो आखाइ खबनो हागोन आरो बिथांनि थाखाय खेबसे आरो थेंक इउबो होननो हागोन दा बेजों लोगोसे सि फुडनि सोमोन्दै मा बुंनो सानो नोंथाङा दिनै जोंथ' नुयोसोमोन इउटुबफ्राव बा बिदिनो माखासे गोबां ससियेल मिडियायाव एक्सुवेलि नोङो 5 स्टाराव थांनाय लोगो लोगो ना 5 स्टार रेस्टुरेन्टाव थांनाय लोगो लोगो जायगायावनो बानायनानै होखायो दा बेवहाय 5 स्टार केटेगरियाव दोननाय लोगो लोगो नों बेखौ नायोब्लानो मोनसे 5 स्टार केटेगरियाव नुखायो आरो थारमाने फिलिंआबो बेबायदि फैखायो जो जानाय लोंनाय जाय मानसिया 3 स्टाराव थांबाय बियो 3 स्टारनिखौ मिथियो 4 स्टारनिखौबो मिथिगोन 5 स्टारनिखौबो मिथिगोन खिन्थु 5 स्टारना बहुत मोजां जानाय लोंनाय नों सि फुडनो नट अनलि सि फुड बिराद भेराइटिस आरो ना ओमफ्राय बेयावबो बेबायदिनो फिलखौ मोन्दों आरो ना जानायनिफ्राय इनभाइरनमेन्टनिफ्राय बा मानसिनि सार्भिसनिफ्राय बेखायनो गासिबो बेखौहाय सुबिदाखौ लानो हायो आरो बयबो बेयाव फैनानै खेबसे जाफै आंनि बुंनायखौ फोथायनाङा हा नोंसोरो गावसोरनो फैनानै बेखौ जाफै आरो दावबायारिफोरनि सायाव मा बुंनो सानो नोंथाङा सोरनियाव दावबायारिफोरनि सायाव गोबां आदसा। मिथियो औ। नामसा बिटिआर बा बिटिसिनि गोबां नर्थ एन्ड इस्टफोरनि फैनाय आंनि मथेब्ला बेनो खावलायनाय जे बयबो बे सुबिदाखौ लानांगौ दायो जोङो मोजां मोजां आलासिफोरखौहाय उदालगुरियाव इनभाइट खालामनो हासिगोन आरो माने भिआइपिफोर दङ ना बेयावबो बेयाव सुबिदाखौ लानो हासिगोन जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय बा इनभाइरनमेन्ट बेफोरखौ जोङो होनो हासिगोन आरो बेनो थेंक इउ ब्रादार थेंक इउ